लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेइल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ बे भिडिअ मानि थाखाय लाबोदों आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव साबसक्राइब खालामदो गिबियावनो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो बुजिगोन आरो नोंथाङा शेयार खालामगासिनो लोगोफोर लेट्स गो। हेल' लोगोफोर गुड मर्निं गोजोन फुंनि बरायना थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो नोंथांमोननि थाखाय एसे मोजाङाव बा दुखुआव गेजेरावनो दंफैयो आरोना ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट भिडिअ लाबोदों आरोना जोबोद दुखुनांथाव। दाख्लैसो आं मोनसे आपडेट भिडिअ होखादोंमोन जोंनि बिदानि माने बिबाजै खारनाय आरोना बिनि बारैनो आं एसे बिदिया भिडिअ ला होनबाय थानायखाय आं भिडिअ बानायनो फैदों आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामगासिनो जोबजासिम नायलांबाय थादों आरोना भिडिअखौ लोगोफोर। आंबोथ' माने बेलेगावसो दंमोन नालाय आंबो न'आव गैयामोन आंबो बांद्राय मिथिया बेखायनो आं बिदानिफ्राय एसे फंनैसो सोंनो सानदों आरो मा बुङो माबोरै जादों दावराव दावसि जानायमोन ना मानायमोन दा एसे सोंनानै लानोसै आरो आङो बिथांनिफ्राय आरोना आरो बिथांनि सावगारिखौबो होनाय जागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आङो माबोरै जादों माबोरै जायाखै दा ओरै दङ जोंना बिदाया ओमफ्राय नै उन्दै गथ'सा सानै दङ दा बेबायदिनो आलाय सिलाय गालांबाय आरोना दाबो बे गथ'आ बिमानिया आदार गाराखै आरोना दासिमबो सम नागिरो आरोना मोनायाव बिदिखौ आरोना लोगोफोर जोबजासे। नैबे स्क्रिन होनाय आइजोआ 12 जुननि 2024 बुधबार खालि 2 बाजिनिफ्राय बिथाङा गोमादों। बिथांनि मुङा मोननै जाहैबाय मनिका सूत्रधर आरो गुबुन मोनसे जाबाय दैमु सूत्रधर। नैबे जाहैबाय बिथांमोननि फेमिलि फट'। बिथाङा बहा दं दासिमबो मिथिनाय जायाखै नोंथांमोनहा बहाबाफोर नुबाय बायोबा अननानै प्लिज नैबे स्क्रिन होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाहैबाय। मोनसे फोसावहरनाय नोंथांमोना सोरबाफोर बे मानसिखौ बहाबा नुबाय बायोबा बा हमनानै मोनोब्ला नोंथांमोननो 10,000 एबा 10,000 हरनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। नैबे जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलानाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मुङा जाबाय दैमु सूत्रधर ओमफ्राय आंनि बिमानि नामा जाबाय मनिका सूत्रधर आरो ओरैनो दैमु बर' बुङो दैमु नार्जारि। ओमफ्राय बे मानसिया दाख्लै बुधबार 12 थारिखआ आंखौ खामानियाव थिनहरनानै गाव फैसा बेंकआव दिहुननो होननानै थांदोंमोन। बे मानसिया दासिमबो गैया आरो ओमफ्राय माखासे माबाबो लांफादों आधार कार्ड पेन कार्ड ओमफ्राय भटार आइडि सेस लांजोबखादों आरो डकुमेन्टसखौ लांजोबदों। औ डकुमेन्टसखौ लांजोबदों आरो ओमफ्राय जि जोम लांदों ना गालांदों? जि जोमबो गांनैसो लांफादों खोमा गांनैसो नुवाखै आं। ओमफ्राय आंथ' न'आव गैयामोन आदा ओमफ्राय मा होनो माबाफोर दावराव जादोंमोन नामा बाजिजों जेनेबा बुलाय सुलाय? दावरावआथ' जेबो गैयामोन गैनायालाय ओमफ्राय मा गोसोजों ओंखारलांखो बियो दावरावआ जेबो दावराव गैया। जेबो दावराव गैया ने? नै लोगोफोर अन्थाव बाथाव बिथाङा खामानि मावहैदोंमोन मावहैनानै ओमफ्राय बिथांखौ माने थगायलांबाय आरोना ओरैबायदि ओमफ्राय नै गथ'फोरबो दङ सानै बे जाबाय गथ' हिनजावसा आरोना बियो नै अन्थाव बाथाव आरो नों बाजैखौ मोनफिनबा नों लाफिनगोन ना मा हारा हास्थि होगोन? आंथ' मोनबा लाफिनगोन बाजैया फैफिनगोन बेखिनिल' ने? हमनानैल' दोन दोन ने? नुबाय बायदिब्ला आच्छा थिग आसे लोगोफोर आदाया गासिखौबो फोरमायजोबखाबाय माने दासिमबो गैयानो दासिमबो मोनाखै खबर मोनाखै मा होनो दिनै 10-15 दिन जाबायसो आरोना ओमफ्राय जेबो बुलाय सुलाय जायाखैमोननो ओमफ्राय जि गांनैसो गैयानो लांफादों ना मादों ओमफ्राय माखासे डकुमेन्टस गैया आरोना आधार कार्ड पेन कार्ड माबा माबि डकुमेन्टस माखासे लांफादों ओमफ्राय मबाइलबो बायनानै होदोंमोन ना मा होनदोंमोनलाय मबाइल गोदान बायनानै होदोंमोननो बेखौबो लांफादों आरोना दासिमबो कल हरनानै दासिमबो सिमखौ सोआखै जाहैदों आरोखि सुइस अफ ओमफ्राय जेबो बुलाय सुलाय जायाखैनो आरोना लोगोफोर बिथांनिफ्राय माखासे मिथिखाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायदोंबा अननानै प्लिज बे भिडिअखौ जेसे हायो एसेबां लोगोफोर डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां पुलिस थानाया जाबाय बिजनि पस्ट अफिसा जाबाय बर' बाजार गामिया जाबाय नंवान बरिपारा आरोना लोगोफोर बिथाङा जेरावखि थाया मानो अननानै नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बे बिथांखौ नुयोब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट बा कल खालामनानै फोरमायहरनानै जाबाय आरोना लोगोफोर हमनानै दोननानै आरोना
थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै प्लिज लाइक खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैयोबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो आरोना लोगोफोर फल' खालामदो आरोना थ' बाय बाय लोगोफोर आं बेबायदिनो गोदान आपडेट भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना आंखौ फल'ल' खालामबाय थादो सापर्टल' खालामबाय थादो आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ना लोगोफोर बाय बाय लोगोफोर